बेसा जायो गोदैथ' गोदै जासाय दाख्लै जों जादों गोदैबो जाबाय थादों जों खादोंमोन नालाय बिराद गोदै बियो बेखौबो मोननाय होननानै अबाय सिनायखो ओमफ्राय हायो डाइरेक्ट हैनोबो हागोन औ ओमफ्राय जों माबा मोनसे प्लेनिं खालामगासिनो आरो बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो लाबोनो हायो चक्लेट बे फेक्ट्रिफोरखौहाय बेखौ लाबोयोबाथ' मोजांसिन जायो बेखौनो फसंफैखानोसै बावला माबानायखौनो औ माने बयबो गायबाय नालाय उनाव एभेलेबल जासिगोन दाथ' गायनाया बिराद मानसि गायबाय ओमफ्राय उनावहाय नोंसोर दा प्रडाक्टखौ मोजां मोनसिगोन आरो नोंसोर बिदि लाबोयोबा आरो जों जाय बे गायजेननाय मानसि बिसोरबो होफैनो थाखाय मोजां जासिगोन हेलौ डियार फार्मिं नायगिरि नोंथांमोन आसा खालामो गासिबो थिगैनो दङ जों दिनैहाय कक'आ लायनो थांनो नागिरबावदों क'क्राझारनिफ्राय सानै लोगोफोर फैगोन बिसोरबो लांगोन 50टा 100टा आरो जों 50टा लाबोगोन आरो गामिनिफ्राय सासे बिदा हरफाबावदों बे 50 आरो गुरुबासानिफ्राय सासे लोगो थांफागोन बेबो 50 गासै 250टा लाबोगोन जों कक'आखौ आरो अबे जायगायाव लायनो नागिरदों कक'आखौ दा भिडिअआव नोंथांमोनहा नायलांदो स' लेट्स गो हनै जों सासे लोगोनि न'आव फैग्रोदों औ बेनो आसला ओंखारगासिनो गाखोहैफानोसै आं ओइ सासेजों गाखोहैफानोसै ओइ बस ओइ नै आसला साथा लादोंना लायाखै हा साथा लादों बेसारा हारसिं जायोलै नै होलांसै ओमफ्राय मा जाबोखो ब्र जायाखैलै आलु बाथोनसो आलु बाथोन आदसा मा ओमफ्राय लाबोयो दा कक'आ लाबोनांगौ लागाव फैनांगौलै खालि दोनदिया मैया खेबनानै हरनाया नै बेनो बागाना माखासे बेना बेहायनो आरो गायनांगौ बबेथिं गायनो नागिरदों फैसाया बेयावनो बबेथिं गायगोन नोङो गायगोन ना ओरैजाय ओरैबो दं हायानो मेरला दं फाग्लासो ओमफ्राय जेबो गायाखै नै दासो गायसिगोन आसला आरो ओरैबो दंबावोसो नै बे नङा जोंनि माथो बैसोब्रा बैयोब्रा आं एवबाय थानाया बैनोथ' बैयो दा बे हाग्रा ओंखारनाया बबेजों ओरै थ'दो होमबालाय नायसै फैदा बुरिया फिथाइया गिदिरथ' ओरैनो एसे फिसा ना बारा गोबाव जायाखै दा ओरैनो एसे उनाव गायदो गय खारायाव लायदों ओमफ्राय खायसे ओरै माबाजों उदालगुरिजों गोजा जालायलायबाय माथो नैबेहा भेराइटिया बेलेग बे ना औ हाब बैयाव मोनसे निग्र'नि मोखां बायदि दंथारो बैयाव दं निग्र' बायदिखा गोसोमोनदां बोरै नायनाय जागोन निग्र' बायदिखौ मोनसे एसे गोमोहां दङ गोथां मोनसे थुमफ्रु मोनसे लावजिं ओमफ्राय बेयो मोनसे खांख्रा दालाय माबाबाबो जेबो नंखायाना भेराइटि बेलेगबाबो प्राइसआ एखेखा प्राइसआ एखे खिन्थु थायनाया आलादा नङा बे थायनाया औ माबाया थुमफ्रु बे जादा बांसिन मोजां थुमफ्रु जादा ना बेखौथ' जों ओमफ्राय दाथ' बासिनानैबो लांनो हाला मोनथिला सिगां खानाया बेखौनो खाजोबनो मोनदों आरो थुमफ्रुखौनो बिदि थाखो हनै एसे लावजिं आरो बि जादा बे बांसिन थायो माने बेना जादा आलदा नै बेहा बेलेग जात कालारानो गोसोम चक्लेट बायदिखा बेहा सानि बिगुरानो चक्लेट कालारखा नै एखे गाहायनिफ्रायनो बारदों बेयावथ' नै नोगोद बिबार लाबाय औ बिबार लाबाय माने बेखौ दोनजोबबा हासार बोनो हाया जायो माखासे गारनांगौ ओमफ्राय बे माबानि बिदि एक्सट्रा माबानायखौ एसे माबाफोरखौ बोखाना गारनाया साबसिन बेखौ दोनजोबनाय नंला आरो जों एसे गारसिगोन हासार बोनो हाया जे माबाखौ दालायखौ ना
दालाय माने बे बिबारखौ बिबारखौनो माखासे बिदिखौनो ओमफ्राय दालाय गोरलै थानायखौ र' हाखाजोब्बायहाय जों होमबालाय बिबारखौबो दोनजोबजाया ना नै बेफोरबायदि गोदान खिलिबोनायखौ हाखानांगौ आरो माने बांद्राय दालाय हरबाबो हासार बोयो नालाय ओमफ्राय हायोबा नैदि बांद्राय गुवारखौबो एसे बोखानो दालायखौ माबाफोरखौ बिलाइफोरखौबो बोखाना गारनो मोननांगौ बिदि एसे हासार बोना लायो जे फिथाइया गबोनाय नङा नै बिसोर ओमफ्राय मानो थाखाय जायो बे बिसोरो बे जेनेबा बे खान्थाल मुसिनायफोर बायदि जाहैबाय देरा बेथ' ना देरा बेयो बिदिनो जानानै मुसिगारबाय टटेल बेसेबांसो माबा जायो बेनिफ्राय ओंखारनाया औ नोंसोर खेनसे हरगासेयाव बेसेबां हरनो हायो नङा नोंसोर दा एट प्रेजेन्ट नोंसिनि बागाननिफ्राय बेसेबां थाङो दा जों बागाननिफ्रायथ' दा बिदि हरनाय जाथ'वासै माने जों बेगरखौनो फुलि खालामबाय आरो फुलि हरनाय जायासै दा ओमफ्राय ओरैनो बे बिफां फांसेनिफ्राय बेसेबांसो फैगोन इयाराव प्रडाक्टआ बिफां फांसेनिफ्राय एभारेज बुरजा फैगोनहाय ना एबारावथ' बांसिन जागोन माने हमनानै खिन्थानो हानाय नंला आरो ओरैनो अनुमान जेनेबा फांसेनिफ्राय बेसेबां ओंखारफैयो बोसोराव फांसेयावनो नङा आरो गासैजोंहाय माने बेगरखौ बख'दों आरो जों माने अजन नालाय बियो होमबा बिफां थाइथामफोरजोंनो सेरसे बारा जायो थाइथामफोरजोंनो फिसा थाइथामफोरजोंनो नैबे खर'आनो गिलिर नालाय बियो ओमफ्राय बोसोराव बेसेबां होहैगोन बेखौ अनुमान होनो हाला बिफां फांसेया बिफां देरनायजोंसो ना फिथाइया खम बारा बिदि आप डाउन जाबाय थायो नालाय बेथ' देरबावगोन दां ना बिफाङाथ' देरगोन सुमफ्राम बिफांफोर बायदि जायो बियो ओमफ्राय बे माबाखौथ' दा जेनेबा मानसिफ्राथ' बिराद गायबाय मार्केटखौसो ओमफ्राय दा एसे खोन्थाना होदो मार्केटआ मा स्टाइल मार्केटआथ' जेनेबा गायनायाथ' गायबाय जोङो बेखौ फायखारिफोर लांफैयो ओमफ्राय ना डाइरेक्ट हैनोबो हायो डाइरेक्ट हैनोबो हागोन डाइरेक्ट ओमफ्राय जों माबा मोनसे प्लेनिं खालामगासिनो आरो बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो लाबोनो हायो चक्लेट बे फेक्ट्रिफोरखौहाय चक्लेट फेक्ट्रिखौ बेखौ लाबोयोबाथ' मोजांसिन जाहैगोन बेखौनो फसंफैखानोसै बावला माबानिखौनो चक्लेट फेक्ट्रि गायबाय नालाय उनाव एभेलेबल जासिगोन बे बेगरफोरा डायरि मिल्क माबा बिदि बानायो दा खाथियाव थाखायोबा जोंहाबो माने मोजां जाहैबायब्रा होफैनो थाखाय साप्लाइयाव बोसोरब्रैसोनि उनावहाय मेरला जासिगोन नालाय बियो ओमफ्राय बेखौ जों फसंनो हासिगोन आरो माने ओरैथिं बुस्थुफ्रा गैथ'वामोन नालाय बेफोरबायदिखौ सानथ'वाखैमोन दा लकेलनि माबायाबो मोजां जाहैबाय जेनेबा उनावहाय नोंसोर लाबोयोबा साप्लाइ माबा माबिया गोजानाव हैनांला नै जों साथामजोंनो खालामनो नागिरदों मोजां दाथ' गायनाया बिराद मानसि गायबाय ओमफ्राय उनावहाय नोंसोर दा प्रडाक्टखौ मोजां मोनसिगोन आरो नोंसोर बिदि लाबोयोबा आरो जों जाय बे गायजेननाय मानसि बिसोरबो होफैनो थाखाय मोजां जासिगोन गोजानाव हैनांला आरो फायखारिफोर लांफैयोबाबो आरो बिसोरो खमनि लांफैयोना दा जुदि नोंसोर बिदि खमनि दा बिदि बानायनो हायोबा मोजां जाहैबाय साबसिन जाहैबाय बेनि बे नायनोसो मोननाय नंला नोंसोर गोमोनानो गैलाना बे माबाखौबो बेगर गोमोनखौ बिलाइया बेखौबो जौ बानायो बेजोंहाय आच्छा ओरैनो जाबाथ' एसे गोदैनो गासिबो खामानि होजोबो होमबालाय बिगुरखौबो एकदम माबानानै हासारसो आरो बेबो जों दा खालामनाय जाया टाइमबो इसेबां नांगौ नालाय मोजां जादों नायफैनायानो हनै गोमोना बे माबाखौबो जाजाबाय बियो नै गोदै जानाय नायलाय जाबाय खादोंमोन नालाय बिराद गोदै बियो बेखौबो मोननाय होननानै अबाय सिनायगोन ओमफ्राय बिलाइ रोमैखायो एसे बे एसे गोजाहां जायो आरो मोनब्रैबा बेगरसो ओंखारो माबा गाजा बरियालै टेस्टि दा अखा गैयाना गोथावथार केमेरामेनाबो जानाय नायनांगोन ना गैया मोननाय गैया थाइथामसो लांनो बायनानै गैया मोननायानो लांजागौमोन न'आव जाहैनो सोरबाफोर लांफैनो गोसोबा चिरां डिस्ट्रिक्ट जोंनिया ओमफ्राय काजलगाव आरो बे स्टेट बेंक खाथियावनो सोरबाफोर लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन डाइरेक्ट फैनानैहाय सोंफैनो हागोन आरो खाथि खाला सोरनावबा सोंबाबो मोनगोन माने बिनि डिटेल्सफोरखौ एसे मोजाङैहाय मिन्थिनो गोसोबा लिया बसुमतारी इउटुब चेनेल दङ बेयाव नायनानैहाय लाबानो जाबाय नोंथांमोना
आरो बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो बयबो आरो शेयार खालामना हो जायफोरा मोनथियाखै बिसोरो जेन' मोनथिहैनो हानाय बायदि आरो माबाया गुगोल मेपआव दं नामा आब' बे लकेसना मा लकेसना हा दाङागावनो गुगोल मेपआव दाङागाव नार्सारि कक'वा नार्सारि दाङागाव कक'वा नार्सारिनो गुगोल मेपआव नायनानै फैनो हागोन जाय जाय आन्दायो स' फैबानो जाबाय मिनि हरगासिनो बिदा माबा हासार एसे होफाखादो गोबोरखि हासार ओमफ्राय गांसोखौल' माबाना होदो बिलाइफोरखौथ' दस्रा जाया एम्फौआसो एसे जायो मुलि बाहायो नामा एम्फौनि मुलिथ' बाहायनाय जायाखै जों बाहायबा मोजां आरो माबानि जों जेबो हासारबो होआखै दा सिगां गायजेननायाव होनाय ना नैबे मोनबाय नै बेसे गोबावनि बियो मास मोनथाम बे नायाव फिसा फिसा नुदों खिन्थु बिफाङा गोरा जाबाय बिदियानो मोजांबावसो एकदम गोरलै गोरलैमोन जोङो लाबोनानै गायफैनाया हासार मोनबाय आराम जालांबाय मालाय बे जौलाबायनाया लावलाबायनासो जाबावो हारसिं एसे गोजौ जानानै हारसिंनो दालाय जाहैखायो बेखियानो ना हाइटआल' बांसिन जादों Serang 50 ta Bayar deh bayar आस्लाबो कक'वा लायना फैबाय नै दा दसे नैबेहाय ग्रिन भेलियाव हाबनोसै बिफां दङ बेयावबो एसे बिफां नायलांलाबायनो गारिफ्रानो पाम्पसार जालायबाय नै आसोलनानै क'क्राझारनिफ्राय फैदों बिसोरो अबे मा हाग्रा होनो हाग्रा बिफाङा नै बे बिफांखौ नुवाखैनो नै बेलाय 10,000 10,000 मोनो स' भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आसा खालाम नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन ना स' बाय